BPF राजखान्थि दोलोनि मोनसे जोबोद गिदिर खहा। गुबुन फारसेथिं UPPL राजखान्थि दोलोनि मोनसे जोबोद गिदिर देरहासारनाय। जाहोना जाबाय BTCनि मोनसे समनि BPFनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा मैया थारैनो UPPL राजखान्थि दोलोआव जगदान होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा बे हाबाफारियावनो गावजों गावनि समस्थियाव थानाय गुबुन गुबुन प्राइमारिनि दैदेनगिरिफोर गासै 400 निबो बांसिन दैदेनगिरि सोद्रोमा बिथांमोनहा खाम्फा बरगयारीजों UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैफादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों जों बयबो नुनो मोननाय जादों। थारैनो BTC बिसायख'थिया गेजेराव आरो माखासे सानल' दंसै, जायखौ नोजोर बोनानै दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बायदि मेल मिटिं हाबाफारि लाबाय थादों। बेखौ नोजोर बोनानैनो दायो गुबुन गुबुन दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन सोद्रोमा बिथांमोनाबो गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ सायख'नानै लानायाव होंगो दोंगो जानायखौ नुनो मोनबाय थादों। बेबायदिनो मोनसे समनि BTCनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारीयाबो दाखालि थांनाय साननैसो सिगां BPF राजखान्थि दोलोखौ नागारदोंमोन आरो नागारखांनायनि उनावनो दायो UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैदों होनना बिथाङा बुंथिदों। लोगोसेनो बिथाङा गावनि बिबुंथियाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो जों रावखौबो सोरबा BPF सोरबा हाग्रामा महिलारी आरो रावखौबो गाज्रि मोननानै जोङो UPPL राजखान्थि दोलोआव फैयाखै। खालि UPPL राजखान्थि दोलोआव फैनायनि मोनसेल' जाहोना जाहैबाय रायजो राजाफोरा दायो खौसेखौ लुबैदों आरो ओनसोलाव जोंनो मोनसेल' ओनसोलारि राजखान्थि दोलो नांगौ जायनि गेजेरजों जोङो ओनसोलखौ राफोद खालामनो हायो। बेनिखायनो ओनसोलाव मोनसेल' ओनसोलारि राजखान्थि दोलो नांगौखौ नोजोर बोनानैनो दायो UPPL राजखान्थि दोलोखौनो गोरा खालामनो थांखियै UPPL राजखान्थि दोलोआव हाबफैनाय जादों। गुबुन फारसेथिं बयबो रायजो राजाफ्रा खावलायनाय बायदि खौसेथिनि गेजेरजोंनो BTCनि गासै 35 लाख सुबुंफोरखौ सिबिनांगौखौ नोजोर बोनानैनो UPPL राजखान्थि दोलोआव हाबफैनाय जादों होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि मैयानि बे जयनिं हाबाफारियाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खाम्फा बरगयारीखौ बरायनानै लायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनदों। लोगोसेनो बे हाबाफारियाव लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, मन्थ्रि उरखाव ब्रह्म आरो UPPL राजखान्थि दोलोनि अदेबानि BTR सरकारनि गोबांथार गोबांथार दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन थाखोनि दैदेनगिरि बिथांमोनाबो हाबाफारियाव गासै बाहागो लादों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोनायखौ बयबो नुनो मोनदों। दिल्ली बिसायख'थियाव भारतीय जनता पार्टी अदेबानि BJPनि मोनसे जोबोद गिदिर देरहासारनाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला 27 बोसोरनि उनाव दासो BJPआ फिन सरकाराव फैफिनदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों दायो गोबां बुंथिलायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 2025 मायथाइनि दिल्ली विधानसभा बिसायख'थिया दायो जोबनानै थांबाय आरो मैया बेनि फिथाइखौ मोननाय जाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनदों। थारैनो फिथाइ साननाय हाबाफारियाव मैया भारतीय जनता पार्टीआ गुबैयै 70था विधानसभा मासिनि गेजेराव 48 मासिखौनो मोननो हादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनदों। गोबां समहालागै अदेबानि अरविंद केजरीवाल बिथांनि दैदेननायाव आम आदमी पार्टी राजखान्थि दोलोआ दिल्लीखौ सामलायबोगासिनो दङ होननानै मिथिनो मोनदोंमोन। नाथाय मैया 2025 मायथाइनि विधानसभा बिसायख'थियाव BJP राजखान्थि दोलोआ खेबसेयैनो 48 मासि मोननानै गोरलैयैनो राजखान्थि दोलोखौ फेजेननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव बेनि अनगायैबो आम आदमी पार्टीनि दैदेनगिरि अदेबानि दिल्लीनि CM एबा गिबि मन्थ्रि अरविंद केजरीवाल बिथांखौ BJPनि दैदेनगिरि प्रवेश वर्मा बिथाङा गोरलैयैनो फेजेननो हायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। फैबाय थानाय समाव दिल्लीनि गिबि मन्थ्रिया सोर जागोन बेखौ लानानै BJP राजखान्थि दोलोआव सावरायलायनाय जागोन होननानैबो प्रवेश वर्मा बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। खाम्फा बरगयारी, चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ जोङो प्रमद बर' आरो आंजों सावरायलायनानैसो डेपुटेसनाव UPPL राजखान्थि दोलोआव फाथायहरनाय जादों। मानोना UPPL राजखान्थि दोलोआव BTC अदेबानि BTR गोरोबथाखौ मावफुंनायाव हेफाजाब होनो आरो खामानि मावनो गियानि बुद्धिजिबि मानसि गैया। बेनिखायनो खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ प्रमद बर'जों आंजों सावरायलायनानैसो UPPL राजखान्थि दोलोआव हरनाय जादों। नंगौ, बेफोर बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों
हाग्रामा महिलारी बिथाङा मिथिनो मोननाय बायदिब्ला खाम्फा बरगयारिया मैया UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जानायखौ खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। थारैनो बे बाथ्राखौ लानानै दायो गोबां समाजारि बिजोङाव बायदि बाथ्राफोरखौ लानानै सावरायलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बियो बेसेबां सैथो आरो बियो बेसेबां गनायजाथाव बेखौ लानानै मानसिफोरनि गेजेराव मोनसे सोंथिया सिखांदों होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनदों। थारैनो हाग्रामा महिलारी बिथाङा दायो बेफोर बाथ्राखौ बुंनायनि गेजेरजों BPF राजखान्थि दोलोखौ माबोरै दैदेनलांगोन बेखौ समाजसो मिथिसिगोन।